एमाव गाखोबाय जल्दि उल्था पुल्था होनबाय थानाङा लाजियो आं बिफाफोरजों बाइक गाखोनो लाजियोलै लाजिसोगारो आं बिराद गाज्रि आया मा होनलांखोलै बे बिफाजों बाइक गाखोनो लाजियो होनलांलायखोबायलाय दा थांनानै स्कुलावसो खबर लाहैगोन आं बिदि होननानै फिसालाखौ बुहैयाबानो जाबाय आरो नोङो थोद थिउरिया मास्टार बायदि मोनदों नामा नों आंखौ आरो दिनैनि दिनावलाय मानो बुंनांगौ जाखो दिनैनि दिनखौ मिन्थिया नामा दिनैनि दिना मा दिन जाम्बि दिनैनि साना जाबाय बर' थुनलाइ सान दिनै 16 नभेम्बर मिथिबाय दिनै 16 नभेम्बराव बर'फोरा बर' थुनलाइ सान फालियो मिथिना मिथियाखै नोङो मा जाबावगोनलै जाम्बि मा जाबावगोन नोंजों हा बारा बुजिलायलाङा आं लेखाबो रोङा नालाय माने दिनैनि समाव बर' थुनलाइ साना जोनोम जादोंमोन माने गायसनदोंमोन आरो दिनैनि समाव मिथिबाय बेनिखायनो 16 नभेम्बरखौ बर'फोरा बर' थुनलाइ सान हिसाबै बोसोरफ्रोमबो फालियो मिथिबाय जाम्बे मिथिबायना मिथियाखै हा स्कुलावबो आगान हैफेरनो मोनासै नालाय बेनिखायनो बारा बुजिलायलाङा खोथाफोरखौनो दे जाबाय स्कुलाव थांसै आं स' फरायसाफोर दिनै मानि थाखाय जोङो फिरफिला उरायहोदों बा फिरफिला उरायनायनि गुबै जाहोना मा बेखौ मिन्थियो ना आच्छा माखासेफ्रा मिन्थियो नामा हा एमाव राजा दिनै मा सान बुं अब्लालाय मानोथो सिरि थादों मिन्थिनाय बायदि हा माबा मोनसे मिन्थियाबाथाय मिन्थिया होननानै बुंनांगौ मिन्थिबा मिन्थियो होननानै बुंनांगौ मिथिबाय सिरि थानाया मानसिनि सलुसन नङा रोङिखौ रोंनाय नङा सिरि थाबाथाय बेनिखायनो सोरबा माबा मोनसे सोंबाथाय हायोबा हाया मिथियोबा मिथिया बुंनांगौ मिथिबाय दे अब्लालाय खोन्थादो सार दिनैनि साना मा सान खोनासं आंनि अनजाथाव फरायसुला फरायसुलिफोर दिनैनि सानानो जाहैबाय बर' थुनलाइ सान बर' थुनलाइखौथ' मिथिखायो नङा होमबा नोंसोरो बर' थुनलाइयाव हाबनानै दं बर'नि राव हारि हारिमु आसार खान्थि गासिबो गाननाय जोमनाय जानाय लोंनाय गासिबो हाबजोबना दं बे थुनलाइयाव आरो दै स' बे बर' थुनलाइखौ जोंनि बर' मानसिफोरा गोदोनि गेदेमाफोरा 1950 मायथाइयाव गायसनदोंमोन मिथिबाय दा बेफोरखौ लोब्बा लाखिनानैनो बर' रावखौ फोथांना लाखिनो थाखाय बर' हारिमुखौ जौगानो थाखाय मिथिबाय बर' थुनलाइ सानखौ माने 16 नभेम्बरखौ बोसोरफ्रोमबो बर'फोरा गाजा गोमजायै खुङो मिथिबाय ना फरायसाफोर औ सार मिथिबाय दे बर' राव मा राव बर' हारिया जय बर' हारिनि जय बर' हारिनि दे अब्लालाय खथायाव बयबो हाबहैजोबदो रेजें आदार जानो जागोन सार एमाव राजा मा नाहरबाय थाखो फैदो रुम सिङाव हाबहैनोसै माबालै अमारानि दाबो फैयाखैलै बेखौनो सानदों आङो फिरफिलाबो उरायखांबाय दाबो सफैयालै अमारानिया ओइ बे अमारानियालाय मानो फैयासैब्रा स्कुलावलाय दै ओइ बेटा माले एमाव बिबारनि लांगोनाथिं सोरखौ नेगासिनो नोंलाय नेयाखैलै रावखौबो नोंखौ रुम सिङाव हाबनो खोन्थादोंना खोन्थायाखैमोन नों बायहेरायाव मा मोनगासिनो हा स्कुलावबो बिफाफोर बायदि अर्डार होबाय थायोलै बिफा बायदि अर्डार होआखै फोरोंगिरि बायदिसो अर्डार होदों बिफा बायदि अर्डार होनांगौबाथ' बुंथ'ला आं थां रुम सिङाव हाबबाय थां दानिफ्रायनो सिख्ला नेनो रोंलायनाय जादोंना बियो